Ini जों रोमान स्क्रिप्ट फर कक वर्कशॉपनि सेंट्रल कमिटी जिम सफायकारो एगे तेनि बेलाय तंखमानि कक सिपाहीजला डिस्ट्रिक्ट कमिटी जों सेकेंडबारियानो साइड हजाक तिनि और खाजाकनाय हिनै ओमफ्राय आबनो रोगै जों और सफायका तिनि ताकु अतुल ए विजय डॉक्टर विजय एगे आरो अरनि लोकल बरक बाय माने लाय कक सालेमन बिसिं दिखलाय कैसा एडवाइजरी कमिटी अब एडहक खरकतामनि एडवाइजरी कमिटी दङ आरो अजय देबबर्मा रथीन्द्र देबबर्मा तै अनिल देबबर्मा बरनो कारिनाय तै खरक दगनति कैसा एडहक डिस्ट्रिक्ट कमिटी फॉर्मेशन खालायजाखा आरो डिस्ट्रिक्ट चेयरमैन का शिवचरण देबबर्मा कै वाइस चेयरमैन का बिंदु देबबर्मा तै डिस्ट्रिक्ट कन्वेनर प्रीतिश देबबर्मा तै डिस्ट्रिक्ट को कन्वेनर का संजीत देबबर्मा ट्रेजारार एडवोकेट राजेश देबबर्मा तै मेम्बर दङ आरो सरोज गौतम तै किरिट तै बुंमुरगरा सफायनाय इनके फाइनाय जुलाई तालनि बिसिङावनो एडहक कमिटी नि बिसिंथि खालायै फुल फ्लेजेड टेकेसार डिस्ट्रिक्ट मीटिंग कल खालायजानाय और डिस्ट्रिक्ट मीटिंग होआखै जों फुल फ्लेजेड डिस्ट्रिक्ट कमिटी फॉर्म खालायजानाय RSKC खाजाकमानि तो स्क्रिप्ट नि मुभमेंट नि बागै कक बरक नि बागै जों रोमान स्क्रिप्ट नि बागै साननाय दंलायो जों खाकाव डाक्टिनो जोंनि जे डिमान्ड दंमानि आबाद जों फुलफिल खालायमानानै ओमफ्राय शुद्ध डिमांड फुलफिल सिबिया आपनो इमप्लिमेंटेशन खालायनो थाङाखै जे सामुरक नांगौ अ सामुरक जों खालायजागे दङ दायो जोंनि गथाव हयथ' कुथुब दङ जों निश्चयबाबो खालाय उन्नायनि सार तिनि बहुत थायो अब तिनि जों आसुक लेखा विश्रामगंजनि कम्युनिटी हॉल अब सिंडिकेट ट्रांसपोर्ट सिंडिकेट नि कम्युनिटी हॉल आसुक लेखा ओमफ्राय बरनोबो हामबाय ताई और मीटिंग मानजा फाइनाय नर मीडिया नि जे बरनोक थायका नरनो बेलेगले हामबाय आबो निफ्रायनो कक बरन चबानो नर फादर हा अबनि बिसिंथि लुकुरावनो ता मेसेज ना लुकुरावनि थानि मेसेज के याबनो जे कक बरक नि बागै जे रोमान स्क्रिप्ट नि जे चबा आबो अंखा कथारको चबा आबो कोनो पॉलिटिकल पार्टी नि चबाया ओ चबा अंखा सिविल सोसाइटी नि चबा गे 1967 नि सिमिति नि साजरा 56 इयर्स रमैनाय ओ चबा खालायलाय फाइफानो जों सक्सेसफुल उमायनि कारण होगाखाय आबो पॉलिटिकल पार्टी नि बेनार नि तलाव तंगैनाय चबा खालायजाखा आमबागिसेनु गेचुखाय खाकावो ए त्रिपुरा हास्तेनि बेबा कक बरक सानाय रक सिमिया कक बरक हामजांनाय रक आबो वानजिफानो मानो कक बरक सानाया बसंनि बरक फानो मानो बरक थानसा खालायै सिविल सोसाइटी नि मुभमेंट हिसाबै चिनि मुभमेंट जों जुदिस नामै पिसे माहाखै आबो दाखिनो जों चिनि जे सानमुं दंमोन आबो जों एचिभ खालामनाय आंनि सिनमुंखौ आं बिकास राय देबबर्मा चेयरमैन रोमान स्क्रिप्ट फर कक वर्कशॉप आंनि गानाव दङ अतुल देबबर्मा रिटायर्ड TPS बबो चिनि सेंट्रल कमिटी नि मेम्बर तै दङ चिनि गानाव डॉक्टर विजय देबबर्मा बबो RSKC नि सेंट्रल कमिटी नि मेम्बर